खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ समजों लोगोसे राजथावनि गोदान दिल्लीयाव गुबुंले आबहावानि थाखोआ बांनो हमदों। गुबुंले आबहावानि जाउनाव उखुन्दैजों खुवाया साग्लोबसारनानै दं। फुङावनो रोजा उखुन्दै सोहोरखौ साग्लोबदों। सेन्ट्रेल पल्यूशन कंट्रोल बर्डनि खारिथि बादिब्ला दिल्लीयाव फुंनि 8 रिंगायाव बार क्वालिटी इंडेक्स AQI-आ 428 सिम सहैदों, जायखौ जोबोद खैफोद गोनां होनना साननाय जायो। दिल्लीनि थागिरिफोरनि सावस्रिजों सोमोन्दो गोनां जेंनाफोरा नुजादों। जायगानि सासे सुबुङा फोरमायथिनाय बायदिब्ला गुबुंले जानायनि जाहोनाव सानफ्रोमबोनि खामानिफ्राव गोहोम गोग्लैदों। बिथाङा खौरां बिजोंनि सिगाङाव बुङो दि गुबुंले आबहावाया बांदों। जों हां लानायाव गोब्राब जानाय, मेगन आलौनाय बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। मिथिनो मोननाय जादों दि मैया फुंबिलियाव आनन्द बिहाराव बार क्वालिटी इंडेक्स थामहिनबा AQI-आ 469 निफ्राय 470 नि गेजेरावमोन आरो रोहिणीयाव 451 मोन। मोनद' हारिनो ST होनायनि हेंथायै फिन आरोबाव उदालगुरि जिल्लानि ट्राइबेल फरायसाफोरनि खुद्रिसारनाय। फिन आरोबाव उदालगुरि जिल्लानि ट्राइबेल फरायसाफोरा गोख्रों सोमावसारदों। मोनद' हारिनो ST होनो नागिरनायनि हेंथायै जोंनि फरायसाफ्रा सोमावसारनायखौ सोरबाया राजखान्थि नोजोरजों नायनाया जोबोरैनो दुखुनांथाव। जोंनि सोमावसारनाय फरायसाफोरखौ सोरखार एबा प्रशासना एरेस्ट खालामोब्ला जों बेनिख्रुइ गोख्रोंसिन सोमावसारगोन होनना फोरमायदों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बारग' थुनलाइयारि नेहाथारि सानसुला बर'। बिथाङा बेबादिनो मोनद' हारिनो ST होनो नागिरनायनि हेंथायै उदालगुरि ट्राइबेल फरायसाफोरनि खुद्रिसारनायाव गोबां फरायसाफोरा बाहागो लादों आरो गोबां फरायसाफोरा बाहागो लानानै सोमावसारनायखौ सोरबाया राजखान्थि नोजोरजों नायनाया दुखुनांथाव जादों होननानै बुंथिदों। मोनद' हारिनो ST होनायनि हेंथायै सोमावसारनाया फरायसाफोरखौ राजखान्थि गाब होनायनि हेंथायै खैराबारि कलेजनि GS भुमिका दैमारियाबो गोख्रों रावजों सोंखारिदों। मैया मुलुगनाङैनो सिनायजानाय आमेरिकानि पप स्टार पस्ट मेल'नीआ गुवाहाटीआव दिन्थिफुंदों। हादोर गेजेरारि थाखोआव बाख्नायजानाय रेपार पस्ट मेल'नीआ गुवाहाटीनि खानापारायाव थानाय भेटेरिनारि कलेजनि गेलेग्रा फोथाराव मोनानि 8 रिंगानिफ्राय मोनसे देंखोआरि दिन्थिफुंदों। मैया बेलासि 3:40 रिंगासो समाव मुंदांखा देंखोगिरिया गपिनाथ बरदलै हादोरनाङारि बिरखं गाथोनाव सफैदोंमोन आरो बिथांखौ बरायनानै लाबोयो। पस्ट मेल'नीआ हादोरारि आरो हादोरनाङारि नायगिरिफोरनिफ्राय फ्राय 30,000 देंखो मोजां मोनगिरिफोरखौ रंजाहोदों। मुलुगनाङारि थाखोआव बाख्नायजानाय महरगिरि 9 खेब ग्रेमी बान्थानि थाखाय मुं सायख'जानाय बिथाङा मैया गुवाहाटीआव गावनि गोबां मुंदांखा मेथाइफोरखौ रोजाबदों, जेरै सानफ्लावार, सार्कल, बरदाइ, रकस्टार आरो बेटार नाउन बायदि गावनि गोबां हिट मेथाइफोरखौ खननानै नायगिरिफोरखौ गोसो बोहोनो हादों। आसाम सोरखारनि मोनद' हारिनो ST होनो नागिरनाय षड़यन्त्रआव गासै 121 हारि हारिसाफोरा गोग्लैगोन। बे बाथ्राखौ बुंदों अबिद नार्जारी बिथाङा आरो मोनद' हारिनो STखौ होयोब्ला जोंबो बड'लेण्ड थामहिनबा आलादा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारगोन बाथ्राखौ बुंदों अबिद नार्जारीया। मख'नो गोनांदि नदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 39थि बोसोरारि जखनथाइया मैया बिश्वनाथ जिल्लानि नदुवार दख'रा एबसुनि गाहाय मावख' नगदायाव जानानै थाङो। दख'रा एबसुनि बुंथिगिरि सियाम मोसाहारिया मासि लानानै दैदेननाय थान्दै मेलखौ बेखेवनानै होदोंमोन। बिश्वनाथ जिल्ला एबसुनि मानगोनां आफादगिरि नारायण बसुमतारिया थान्दै मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि मानगोनां अबिद नार्जारीया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिथाङा एबसुनि जोनोमनि थांखि, समाजारि थासारि, सोलोंथाइ, Btr गोरोबथानि दफा मावफुंनाय आरो गोबां सुबुं अनजिमा थानाय जौगासारनाय मोनद' हारिनो आसाम सोरखारा ST होनो नागिरनाय षड़यन्त्रनि सायाव थान्दै आरो नोजोरबोआरिफोरनि सिगाङाव गुवार आरो गोथौयै फोरमायथिनानै होयो। थान्दै मेलाव सनितपुर जिल्ला एबसुनि नेहाथारि बगाराम मोसाहारि, बिश्वनाथ जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि सन्तुष बसुमतारी माननि आलासि महरै बाहागो लायो। गोबां 1,000निबो बांसिन थान्दै आरो नोजोरबोआरिफ्रा बाहागो लानायजों थान्दै मेला मेहेरगोनाङै जोबलाङो। नागालेण्डनि गाहाय बादायारि गेमिं श'केसनि नैथि संस्करणखौ हर्नबिल फेस्टिवल 2025आव खुंनाय जादों। समबारनिफ्राय जागायनाय बे हाबाफारिखौ स्पर्ट्स एस'सिएशन अफ नागालेण्ड बेनि हेफाजाबाव लाइमोन फुंखा आरो गेलेमु बिफाननि हेफाजाबजों खुंनाय जादों।
नागालेण्डनि गिबि मन्थ्रिनि बोसोनगिरि आरो एथलेटिक्स फेडारेशन अफ इन्डिया बिथांमोननि लेङाइ आफादगिरि अबु मेथाइ बिथाङा गावनि बेखेवनाय बिबुंथियाव बुंदों दि स्पर्ट्सआ गोदान मुगानि मोनसे ट्रेंड आरो गोबां खौटिनि दारिमिन जायखौ नेवसिनो हाया। बिथाङा बुंबावदों नागालेण्डआ लुबैया दि गावनि लाइमोनफ्रा बे गोख्रै जौगाबोनाय सेक्टरफोराव खाबुखौ खोमानानै लानांगौ। मेथाइ बिथाङा इन्टारनेशनेल चेम्पियनशिपआव गोबां खौटि रां बान्था गथायनायनि बिदिन्थिफोरखौ मख'नानै बुङो दि बावैसो सिगां खेल' इन्डिया स्पर्ट्स चेम्पियनशिपआव सासे नागा गेलेगिरिया जोलुर चेकमेनआव देरहासारनो हादोंमोन, जाय हादोरसानि जाखांफुनाय रोंग'थिनि फोरमान लाबोनो हादोंमोन। नागालेण्डआव फैबाय थानाय बोसोरफोराव हादोरारि थाखोआवल' नङा नाथाय हादोरनाङारि थाखोआवबो स्पर्ट्सनि मिरु जानांगोन। बे बाथ्राखौ बुंदों गिबि मन्थ्रिया। पतंजलि हानजा आरो रासिया सोरखारनि गेजेराव बावैसो मोनसे गिदिर गोरोबथा बिलाइयाव सागान होनाय जादों। रासियानि हादोरगिरि व्लादिमिर पुतिननि भारत दावबायनायनि दान्दिसे उनावनो बे गोसोखां बिलाइयाव सागान होनाय जादोंमोन। बेनि उनाव बाबा रामदेवनि कम्पानि पतंजलि फुड्सआ स्टक मार्केटआव मुंदांखा जानायनि मिजिं थिदों। बे गोरोबथाया रां खाथायगिरिफोरनि गेजेराव गोबां गोसो गुदुं सोमजिहोदों। समबारखालि हाथाइ खुलिनाय लोगो लोगो कम्पानिनि शेयारफोरा मोजां गोहोम गोग्लैगोन होनना साननाय जादों। मिथिनो मोन्दों पतंजलि सावस्रि सिबिथाया गं 200 हादोरफोराव गोसारहोनो थियारि लादों। मख'नो गोनांदि पतंजलि आयुर्वेदिकआ सावस्रि आरो रोंग'थि गोनां सुबुं गोहोनि बिथिङाव रासिया सोरखारजों मोनसे गोनां गोरोबथा बिलाइयाव सागान होदों आरो बे गोरोबथायाव बाबा रामदेव आरो भारत रासिया फालांगि गौथुमनि आफादगिरि आरो रासियानि फालांगि मन्थ्रि सेंगेई शेरिमेननि गेजेराव सागान होयो। बाबा रामदेवआ बे बेलायाव बुंदों दि रासियानि सुबुंफोरा योगा आरो आयुर्वेदिकनि फारसे जोबोद गोसो होयो आरो फोथायो। बेनि सायाव बिथा खालामनानै पतंजलिआ रासियायाव गोबां बिबांनि गावनि सावस्रि आरो सावस्रि सिबिथायखौ गोसारहोनो साखाफारा जागासिनो दं होनना फोरमायदों। बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर धर्मेंद्रनि 90थि जोनोम साना मैया जाफुंबाय। बिथाङा गैयाब्लाबो मैया बिथांनि गिबि जोनोम साना जानानै थाङो। साफ्रोमबो अनसायगिरिफ्रा धर्मेंद्रनि गोमानायाव दुखु फोरमायदोंमोन। मैया धर्मेंद्रनि 90थि जोनोम सानमोन, जेराव फावखुंगुरनि रुंसारि जानाया बलिउड मुलुगनि थाखाय मोनसे गिदिर खहा जालांबाय। मैयानि जर'खा सानाव देओल नखरा धर्मेंद्रखौ ससियेल मिडियायाव इमोशनेल पस्टनि गेजेरजों गोसोखांदोंमोन। फावखुंगुरनि देरसिन फिसाज्ला सनी देओल आरो फिसाजो ईशा देओल आरो बिथांनि बियादै फावखुंगुर अभय देओलआ मोनसे पस्टनि गेजेरजों बलिउडनि गेदेमाखौ मान बावदों एबा बिथांमोना गावसोरनि बिफाखौ दुखुजों फोरमायदों। मख'नो गोनांदि सनी देओलआ स्पेशेल पस्टआव लिरदों दि दिनै आंनि आफानि जोनोम सान। आफाया अरायबो आंजों दं। मोजां मोनो आफा, नोंखौ मिस खालामबाय। बे समावनो फिसाजो ईशा देओलआबो ससियेल मिडियायाव मोनसे गोलाव इमोशनेल पस्ट लिरनानै बुङो दि सोरगोआव जा एबा बुहुमाव जों अरायबो जयै दं आफा। बिथाङा बुंबावदों, आं नोंथांनि लिगेसिखौ गोग्गानाय आरो सन्मानजों आवगायलांनो समायखिरा लाबाय। बेबादिनो गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनानै ससियेल मिडियायाव गोबां दुखु गोनां पस्ट खालामदों। आथिखालाव जोंनि माखासे बर' लाइमोनफ्रा बबे लामाजों थांगासिनो दं? माब्लाबा फावखुंग्रि, माब्लाबा समाजनि दैदेनगिरिफोर, माब्लाबा ससियेल मिडिया क्रिएटरफोरखौ, माब्लाबा राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरनि सावगारिखौ लानानै नंखायै एआइजों मदद खालामनानै माखासे नंखाय पस्ट खालामबोनायखौ नुनो मोनबाय थादों, जेराव ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावनाय बानसावनायफ्रा जाबोगासिनो थादों। खायसेफोरा बेखौनो सैथोबो सानबोदों, नाथाय गासैबो नंखाय। आथिखालाव एआइनि मददजों नङै एबा बुङै बाथ्राखौ एबा खालामजायै खामानिफोरखौबो खालामनानै नंखाय भाइरेल खालामगासिनो थानाय बायदिनो फिन आरोबाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारी आरो बारग' चिफ प्रमद बर' बिथांमोननि सावगारिखौ लानानै एआइनि मददजों मोनसे भिडिअ खालामनानै पस्ट खालामदों, जाय भिडिअआव हाग्रामा महिलारी आरो प्रमद बर' रायजो राजाफोरजों बुनो होसो जानायखौ नुनो मोन्दों, नाथाय बेयो सैथो नङा। मोनसे दुखुनांथाव जाथाय। राहुल टान्टी मुंनि सासे आसामनि लाइमोना खामानि नागिरनानै गवासिम थांनायाव गवानि मोनसे नाइट क्लाबनि गिख्रंथाव अर खामनाय जाथायाव जिउ गोमानांबाय। गवानि अपरानि मोनसे क्लाबाव रेस्टुरेन्टनि साख्रियाव मावदोंमोन बिथाङा। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि बै मोनानि गिख्रंथाव जाथायावनो बिनि गासैबो सिमांफ्रा हरखाबै गोमोरलाङो।
गिख्रंथाव अराव बिथाङा सिलिंखार जायो एबा बिथाङा गावनि अबथिरा जिउखौ खोमानानै लानो गोनां जायो। बिनि बिमाया फिसाज्लानि हाबानि थाखाय जि जोम थियारि खालामनानै दोनदोंमोन। नाथाय बेबादिनो मोनसे दुखुनांथावै जाथाया धेमाजिनि दिगन्त पाटिरनियाबो बे जाथायजों मोगा मोगि जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गवानि नाइट क्लाबनि जाथायाव आसामनि 3 सुबुङा जिउ गोमानो गोनां जादों। जिउ राहाजों दिगन्त आरो बिनि फंबाया रायजोनि बायजोआव खामानि मावोमोन। बिनि बिमाया गावनि फिसाज्लानि हाबानि थाखाय जि जोम थियारि खालामदोंमोन। नाथाय सासे हारसिं बिमानि मिजिंफोर आरो साननायफोरा मोगथाङाव माब्लाबाबो मोगथां महर होनो हायासै। मानोना दिगन्तनि गोथै सौआ उर्पुआ रेस्टुरेन्टनि अर खामनायाव अरायनि थाखाय दिगन्त पाटिरा बिमानि गोसोखौ दुखुआव गालाङो। बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल रिसार्च सेन्टारनि थान्दै हान्जाया RGIखौ लोगो हमदों। बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल सेन्टार क'क्राझारनि 5 सोद्रोमानि मोनसे थान्दै हान्जाया मैया गोदान दिल्लीयाव भारतनि रेजिस्ट्रार जेनेरेल आरो सुबुं सानखो कमिशनार मृत्युन्जय कुमार नारायणखौ लोगो हमदों। थान्दै हान्जाया बाथौ धोरोमनि दोरोङारि आसार खान्थिफोरखौ लिरथुमनाय, संरैखा खालामनाय, जौगाहोनाय आरो मावख'आरि गनायथि होनाय बायदिजों सोमोन्दो गोनां आयदाफोरनि सायाव सावरायो। बिथांमोना बर' सुबुंफोरनि गेजेराव बाथौइज्मनि गोथौ हारिमुआरि गोनांथिनि सायाव गोसो होयो आरो थागिबि दोरोंफोरखौ रैखाथि होनो थाखाय गोख्रों फसंथानारि मददनि गोनांथिखौ फोरमायो। बेराफारसेथिं भारतनि रेजिस्ट्रार जेनेरेलआ बाथौखौ भारतनि मोनसे धोरोम महरै मावख'आरि गनायथि होनानै 2020 आरो 2025नि गेजेराव फोसावदोंमोन। आसाम, मेघालय, अरुणाचल प्रदेश, नागालेण्ड, सोनाब बेंगल आरो गुबुन सा-सानजा रायजोआव गोबां बर' सुबुंफोरा गोबाव समनिफ्रायनो बाथौ धोरोमखौ सिबिगासिनो दं होनना क'क्राझारनि सोहोरनि बागानसालियाव थानाय बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल रिसार्च सेन्टारनि लिंथुमगिरि महिम चन्द्र बसुमतारीजों लोगोसे डक्टर आद्राम बसुमतारी, डक्टर कमल बड'सा आरो प्रितम उजिर बसुमतारी आरो क'क्राझार लकसभानि MP जयन्त बसुमतारी बिथांमोना RGI मावख'गिरिखौ लोगो हमदोंमोन। राज्यो सभानि MP हिरनगोरा नार्जारिया गोजां बोथोरनि पार्लियामेन्टनि जथुमाव गिबि खेबै खुगा बेखेवदों। बिथाङा बिबुंथि लाखिदों मोनद' हारिनो ST होनायनि सायाव, जेराव बिथाङा बुंदों मोनद' हारिनो ST होयोब्ला थाखानाय ट्राइबेल माहारिफोरा जाहाथे एबा थाखानाय ST हारिफोरा जाहाथे खहा जानो मोना। बे बिथिंखौ लानानै बिथाङा गोजां बोथोरनि पार्लियामेन्टआव बाथ्रा दिखांदों। थारैनो BTCनि मानगोनांसिन हाग्रामा महिलारिया जेरै बुंदोंमोन बेबादिनो जामारसिगोन नामा? थारैनो मोनद' हारिया STनि थामोन्दाखौ मोननायनि लामायावसै नामा? बे मोनसे गेदेर सोंलु जानानै फैदों, जेराव दासिमबो STनि हेंथा बाथ्रा बुंनायखौनो नुनो मोनाखै बर' राजखान्थिगिरिफोरनि। जोंनिफ्राय रोखा बाथ्रा दि थाखानाय STफोरनि अनगायै जेबो खहा जायालासिनो जोङो मोनद' हारिनो ST होनो आसाम सोरखार आरो भारत सोरखारनिसिम NOCखौ हरदों। बाथ्राखौ बुंदों BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया। मोनद' हारिनो ST गनायथि होयोब्ला थाखानाय STफोरा पलिटिकेल, इक'नमिक्स, ससियेल, एडुकेसन, साख्रि बाख्रिनि बेलायाव जिखिनि रिजार्भेसन आरो फेसिलिटिस दङ बेफोराव खहा जालांजोबथारगोन। बे बाथ्राखौ बुंदों MCLA काम्पा बरगयारिया। ग्रुप अफ मिनिस्टार रिपर्ट्सआव रोखा रोखायै लिरनाय दङ दि थाखानाय STफोरनि अनगायै जुदि मोनद' हारिफोरनो STखौ होयो अब्ला थाखानाय STफोरा खहाया जाथारगोन। बाथ्राखौ बुंदों एबसुनि नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी बिथाङा। गवानि मोनसे नाइट क्लाबाव अर खामनानै सा 25 सुबुंनि जिउ खहा जानायनि खौराङा हादोरखौ सोमावग्लुंदों। बे जाथायाव नाइट क्लाबनि गोबां मावथिफोरजों लोगोसे 4 गुबुन हादोरनि दावबायारिफोरनि जिउ खहा जादोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला गासैबो थैनाय सुबुंफोरा गवा नाइट क्लाबनि मावथिमोन। फारसेथिं गिबि मन्थ्रिया बे जाथायनि सायाव बिजिरारि थाखोनि नायबिजिरनायखौ फोसावदों, जेराव बिथाङा खोथा होदों दि गुबै दायनिगिरिफोरखौ थाबैनो सिनायथिनानै साजा होनाय जागोन। नाइट क्लाबखौ सिगाङावनो बन्द खालामनाय जाबाय आरो बै मोनानि गोबां भिडिअफोरा ससियेल मिडियायाव भाइरेल जादों, जेराव माखासे लाइमोन एबा सिख्लाया मोसानाय मोनसे भिडिअआ समाजारि बिजोङाव भाइरेल जादोंमोन। मोनसे भाइरेल भिडिअआव नुनो मोननाय जादों दि जेब्ला मोसाग्राफ्रा नाइट क्लाबाव दिन्थिफुंगासिनो दंमोन, बे समाव गोजौनिफ्राय स्पार्क गोग्लैदोंमोन। देंखोगिरिफ्रा गिबियाव अरखौ नुदोंमोन। दसे समनि उनाव अरा गासै क्लाबखौनो साग्लोबनानै लायो आरो बिबानगिरिफ्रा बुंनाय बायदिब्ला मोननै थालानि क्लाबनि गाहायनि थालानि सुबुंफोरा ओंखारनो हायैनि जाहोनाव थैनायनि अनजिमाया बांदों। मोदी सोरखारा हादोरनि रांखान्थियारि खोन्दोआव दिदोमथि लाबोनो आरो सरासनस्रा सुबुंफोरनि थाखाय इनकाम टेक्स खान्थिखौ गोरलै खालामनो थाखाय माखासे राहा लानायनि बिथांखि लादों।
जुदि गासिबो मोजाङै सोलियो अब्ला मोदी सोरखारा थाबैनो इनकाम टेक्सनि बिथिङाव माखासे गोदान बिथांखिफोर लाबोगोन होननानै मिजिंथिदों। 2025 मायथाइनि बाजेटआव जीएसटीआव सोलायनाय आरो इनकाम टेक्स स्लेबखौ खमायनायनि उनाव मिरु सोरखारा दा जीएसटी बिखान्थिखौ गोरलै आरो पारदर्शी खालामनो थाखाय माखासे बिथांखिफोर थियारि खालामगासिनो दं। साधारन बाहायगिरिफोर एबा फालांगिरिफोरा जीएसटीखौ लानानै जेबो जेंना एबा गोनो गोथोनि मोगा-मोगि जानो गोनां जाया। बेखौ थि खालामनो थाखाय मिरुआ जर'खा बिथांखि लादों। सरासनस्रा सुबुंफोरा बाहायजानाय माखासे सानफ्रोमबोनि मुवाफोरनि थाखाय जीएसटी खान्थिखौ गोरलै खालामनो थाखाय मिरु सोरखारा मोनसे एक्सपर्ट कमिटि दादोंमोन आरो बे कमिटिया गोबां रिपर्टफोर गथायबाय। रिपर्टआव माखासे गोनांथार मुवाफोरनि जीएसटीखौ खमायनायनि सुबुरुन होनाय जादों। बेफोर रिपर्टफोरनि सायाव बिथा खालामनानै फैबाय थानाय सानफोराव सरासनस्रा सुबुंफोरा बाहायनाय माखासे मुवाफोरनि जीएसटीखौ खमायनो हागौ होनना साननाय जादों। बे बेलायाव मिरु रांखान्थि बिफानआ फारि-फारियै सावरायमेल खुंगासिनो दं होनना सुलुङाव फोरमायदों। मैदेरनि गाग्लोबनायाव तामुलपुर सेसापानि पलासगुरियाव गोबां नखर सिलिंखार जादों। एसे मोनाबिलि जाब्लानो तामुलपुरनि दाब दाब जायगायाव मैदेर आरो सुबुंनि गेजेराव दावहा सोलिनाया दिनैनिल' बाथ्रा नंलिया। थांनाय हरनि समाव पाग्लादिया दैमानि गाखोबोनाय मैदेर फालोआ तामुलपुर जिल्लानि सेसापानि कुमारपारा पलासगुरियाव गोबां नखरखौ सिलिंखार खालामलाङो। सेसापानि पलासगुरि गामिनि अरन्जय नार्जारिनि थाग्रा न', ओंखाम संग्रा आरो न' लाइलथर गय बागान सिलिंखार खालामलाङो होनना मिथिहोदों। लोगोसे टेमब्रा नार्जारिनि ओंखाम संग्रा न' जानो थाखाय थिनानै दोननाय माइ दुलिसे, पुसुराम बसुमतारिनि न'नि इन्जुर बोदलानानै जानो थाखाय थिनानै दोननाय माइखौबो जालाङो आरो अजित नार्जारिनि थाग्रा न'खौ इन्जुर नारख्लायना गालाङो होनना मिथिहोदों। दुखुजों सैनानै नखरा हाग्रा बिफान आरो सोरखारि बिफाननिफ्राय अनसुंथाइ होफैनो थाखाय खावलायदों। हाग्रानि मैदेरजों सिलिंखार जानांनाय नखरा दासिम हाग्रा बिफान, एमएलए आरो सोरखारनिफ्राय दासिम जेबो बिफाव लाफैनायखौ नुनो मोनाखै होनना फोरमायदों। हाग्रा बिफान, एमएलए आरो सोरखारि बिफाननिफ्राय मा बिफाव लायो समासो फोरमायसिगोन। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चापागुरि इउनिभार्सेल सिनेमायाव सफैबाय बयजोंबो अनसायजानाय जांख्रिथायनि थैसाम 2आ। बर'नि मुंदांखा बयजोंबो सिनायजानाय लिरगिरि आरो बिथोन होगिरि पंकज लाहारीनि लिरनाय आरो बिथोन होनायजों आरडि मशन पिक्चार्सनि बेनाराव दिहुनजानाय जांख्रिथायनि थैसाम 2 आबुं बर' सावथुनखौ चापागुरियाव थानाय इउनिभार्सेल सिनेमा हलाव 12 डिसेम्बरनि बेलासिनि 2 रिंगा आरो 5:45 रिंगायाव दिन्थिफुंनाय जागोन। बेनिखायनो गोसो गुदुं बर' सावथुन नायगिरि बिथांमोना अफलाइननि गेजेरजों टिकेटखौ बुकिं खालामनो थाखाय 7637975014 आरो अनलाइननि गेजेरजों बुक माइ श'आव थांनानै गावबा गावनि टिकेटखौ बुकिं खालामना नायहैनो हागोन होनना जांख्रिथायनि थैसाम सावथुननि माखासे दिथागिरिफोरा फोरमायदों। बिश्वनाथ जिल्ला गहपुर हालामनि सिङाव थानाय ककिला सेन्टारनि बिफा मनि बसुमतारी आरो बिमा लक्की बसुमतारीनि सेथि फिसाज्ला अनजा बसुमतारीया गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों एयारलाइननि केबिन क्रुआव साख्रि मोननो हादों। बिथाङा बेबादि गावनि जाफुंसारनायखौ दिन्थिफुंनो हानानै ओनसोलनि आरो बिमा-बिफाखौ गोजोननाय लाबोनो हादों। इन्डिग'नि खावलायनायनि उनाव डाइरेक्टर जेनेरेल अफ सिभिल एभिएशन (DGCA) एयारलाइन्सखौ जाहोन दिन्थिनाय नटिसनि फिननायखौ गथायनो थाखाय 24 घन्टा सम बारायनानै होदों। इन्डिग'आ दिनै मोनाबिलिनि 6 रिंगासिम फिननाय होनो नांगोन, जेराव दासिम इन्डिग'नि माखासे थांलाय फैलायनि थाखाय गोबां बन्द जानायखौ लानानै गोबां दुंहाव थासारि सोमजिदों। इन्डिग'आ दिनै मोनाबिलिनि 6 रिंगासिमाव फिननायखौ होगोन होननानै मिथिहोदों, जेराव DGCA गावनि फोसावबिलाइयाव रोखायै मख'दों दि एयारलाइन्सनि दावबायारि सिबिथायाव माखासे मावथिफोर दं आरो बेनि थाखाय बिसोरनि सायाव मा राहा लानांगौ बेनि सायाव सावरायगोन। डाइरेक्टर जेनेरेल अफ सिभिल एभिएशनआ 6 डिसेम्बर खालाराव फोसावनाय जाहोन दिन्थिनाय नटिसखौ फिननाय होनो थाखाय इन्डिग'नि एकाउन्टेबल मेनेजार आरो चिफ एक्जिकिउटिभखौ 24 घन्टा सम बारायना होदों। मख'नो गोनांदि एयारलाइननि नखरारि खामानिफोरजों सोमोन्दो थानाय खामानिफोराव जेंना नुजाथिनायखौ मख'नानै गोबां बिरखं गाथोनफोराव मावफुंनायाव जेंना सोमजिहोनो हाथाव गुबुन गुबुन जाहोनफोरनि बिदिन्थि होदों आरो खावलायनायखौ नायबिजिरखांनायनि उनाव DGCA 8 डिसेम्बरनि मोनाबिलिनि 6 रिंगासिम सम सिमाखौ बारायनो होयो आरो आरोबाव जेबो बारायनाय जानाय नङा होनना रोखा बुंथिदों। दिनै पार्लियामेन्टनि गोजां बोथोरनि जथुमानि 6थि सान। दिनै माहारियारि मेथाइ बन्दे मातरमनि 150थि बोसोरारि फालिथायनि समाव सुबुं आफादाव मोनसे जर'खा सावरायनाय जायो।
बेनि गेजेरजों भारतनि उदांस्रि सोमावसारनायाव मेथाइनि जारिमिनारि गोनांथि आरो अरायथा उनमोनथाइखौ बेरखांहोनाय जादों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ बे मुंदांखा मेथाइनि गोबां गोनांथार आरो बाङाइ मिथिजानाय बिथिंफोरखौ बिबुंथि लाखिदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।